बेलाया देरहानो थांगासिनो दं नाथाय सिगाङाव नोंथाङा बुंदोंमोन जे मोनसे माबा मन्टु बर'नि हाबा जागोन बेनि सायाव नोंथाङा मा दा बाथ्राया बेनो जे जोङो पुरा बिटिआर हिसाबैनो बे बाराव बयनिसायबो बांसिन भट लानानै देरहानो हागोन होननानै बे खोथाखौ थांनाय कख्लाबारिनि जे समस्तिनि जे जोंहा निर्बाचननि प्रसारमोन बे आं बुंदोंमोन जे मन्टुनि हाबा जानो थांगासिनो दङ आरो गमामायैनो दिनै 35,000 भट लानानै बिनिबो हयथ' बांसिन जागोन 35,000निबो बांसिन भट लानानै दिनै मन्टु बर'आ देरहानो थांगासिनो दङ आरो जों पुरा बिटिआर नाङैनो दिनै मन्टुनि हाबा जानो बयबो कख्लाबारियाव थांगासिनो दं आरोखि बेफोरबायदि जेबो बाथ्रा गैया प्रमद बर'नि दैदेननाय सरकाराव दिनै गासैबो हालामनि रायजोआनो ज' जाजाय मोनसे दोलखौनो माने गावनि बिखाजों बोजबनानै लादों बेनो जाहैबाय UPPL आरो बेवहाय जोंनि बे बिटिआरनि जेसेबां रायजोफोर दङ दिनै गोजोन लुगैनानै आरो जौगाथाय जि जोंनि हाबाफारि समाजखौ मोनसे गोजौ थाखोआव दोननायनि जोंनि जि सानखांथि बे सानखांथियाव गासैबो बाहागो लादों आं गासैबो रायजो राजाखौनो वेलकाम खालामदों आरो आं कख्लाबारिनि रायजो राजाखौ बाख्नायदों जे बिथांमोना थार सैथो मानसि सासे सुबुंखौ बिटिसिनि खुंथाय गोहोआव आखाइ गोरा खालामनो थाखाय फाथायहरदों आं आगोलावनो बुंखादों हाग्रामा महिलारिया दिनैनि बे समाजाव आरो जायगा गैलिया बेफोरबायदि सुबुंनि जि माने राजखान्थि खालामबोनाय जि हाबाफारि जोंनि 17 बोसोर जि जोंखौ गादबनानै दोन्दोंमोन दिनै रायजोआ उदां मोनदों बिथांमोननि जि दादागिरि सेस्तासारि बुथारनाय आखु बेफोरबायदिखौ आरो रायजोआ लुगैफिना जियानो जायाथों मानो समाजनो दिनै मोजां थासारि मोनसे नांगौ बेनो मेन खारन दिनै हाग्रामा महिलारिया फैगौ 35 बोसोरालागै आरो मालाबाबो बिपिएफआ गोदानै राजखान्थि आरो बेयाव गेलेफिननो हाला बे खोथाया एकदमबारे सैथो आरोखि थांनाय बेलायाव जिखिनि भट मोनदोंमोन बिथांमोना हयथ' 12,000 बा 13,000 बेखिनियानो बिसोरनि आगोलनि भटमोन आरो बेनो बिसोरनि इनटेक भट आरो बेनिफ्राय मोनसेबो भट बिसोरनि बाराया बे खोथाखौ आं दिनैनो एडभान्सलि बुंनो हायो आरोखि सार भटआ खमायगोन नामा बिथांमोननि खमाया बिसोरनि इनटेक भट दङ बे इनटेक भटआ थागोन जिहेतु जों मिथिखागौ गोबाव बोसोर जिहेतु खुंथाय गोहोआव दंमोन साफा सानैया दासिमबो मोनसे बिसोरनि आसायाव दङ जे फैगौ समाव हयथ' माबाफोर आरो जाफिनगोन नामा नैबे बारनि इलेक्सनखौ नेदोंमोन खिन्थु बे बारनिफ्राय बिथांमोना गासैबो UPPLआव जइन जाजोबसिगोन बेबो खोथाया सियर आरोखि फिनाय नङा जोंनो आसामनि चिफ मिनिस्टार बिथां हेमन्त बिश्व शर्मा सारा जोंनो खोथा होखादों फैगौ समाव UPPLआव जोंहा आरो सासे मन्थ्रि मोनबावगोन थांनाय समावनो सानै मन्थ्रिनि रादाय खाखानाय बे बाराव नेक्स्ट जि माने मोनसे आरो जि मोनसे मन्थ्रि सभा आरो गोदानै बानायनाय जागोन बेवहाय जोंनि गबिन्द सारखौ नमिनेट खालामखानाय दङ अलरेडि बिथाङा मोनसे पर्टफलिय लानानै जोंनि बिटिआरखौ सार्भ खालामगोन बे खाथांखा आरोखि बेनो जों थांनाय गोबाव सम जिहेतु कर'नानि सम आरो बाय इलेक्सननि जि मोनसे थासारि जोङो बिटिआरआव मोनगासिनो दङ बेखायनो जोङो फार्स्टलि गोबां खामानि मावनायनि मोनसे थांखिजों दाख्लै मानासाव मोनसे एग्जिकिउटिभ मोनसे मिटिं जदोंमोन केबिनेट मोनसे जदोंमोन आरो बे केबिनेटआव गासैबो EMफोरखौ स्ट्रिक्टलि जोंनि बिथां माने चिफ प्रमद बर' बिथाङा अर्डार होदों जे फैगौ 10 जुलाइनि आगोलनो गासैबो EMफ्रानो गावबा गाव नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना SSC बैंक PO बैंक क्लार्क बैंक SO UPSC FSC डिफेन्स रेलवे स्टेट इन्सुरेन्स AAO ADO एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि SSC GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन बे सोलोंसालिया क'क्राझार बरपेटा रड गलपारा आरो बङाइगावआवबो दं क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 7002026 133
9101 536360 700202613391015363630